তোৰ লগত কোনে আছে বন্ধ খালাম তোৰ লগত কোনে আছে মই ডাইৰেক্ট যাই লৈ আহে এই হাইটা আছে আইতা কোন আইতা ওই এই হাইটা আইতা ওরে ফের রিজরে আইতা জিরাই নং আইতা স্যার জিরে बहाय जिरे नों बहानिफ्राय लाबोआ बे ड्राग्सखौ सार आं लाबोआखै आं बिनिफ्रायसो लांफैयो नों जायो नोङो बेफोरबायदि गाज्रि खामानियाव थांनाय बेसेबां बोसोर जाखो बेसेबां गोबाव जाखो बिजों रिलेसन थानानैहाय 6 मास बायदि हा 6 मास बायदि जाबाय नों हाबा हेलौ लोगोफोर बरायबाय नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं दिनै जों नुखाबाय जानांगौ ना बे फार्स्ट ट्रेलारावनो नोंथांमोना बाथ्राफोरा माबादि ना देहा फानग्रा आरो ड्राग्स फालांगिफोरनि सायाव जोंहा एक्स एनडि बि फरम बिथांमोना मोजां खामानि मावगासिनो दं लोगोसे बनसु आरो ब्रदार ना आदा जिसुआ समफ्रामारि बिथांनि टीमाबो नै ना माखासे गाज्रि खामानियाव लोब्बा थानाय दुथांफोरखौ हमनानै मोनदों बिथांमोना जोबोर मोजां खामानि मावदों बेबायदिनो सं दाननानै गाज्रिखौ समाजनिफ्राय गोजान खालामनांगौ जोबोद मोजां खामानि ना रायजो राजा नोंथांमोनाबो बयबो हेफाजाब होलाय बेफोरबायदि खामानियाव ना बिथांमोनखौ हेफाजाब होलाय ना नुयोब्ला खबर मोनोब्ला बिथांमोननो इनफर्म खालामना हर बिथांमोनखौ लोगो लानानै हमनो हागोन आरो ना लोगोसे सासेखौबो नागारनाङा ना सारमोन नोंथांमोन गासैखौबो नागिर हमजोब आरो लोगोसे आयेनाव बिथांमोनखौ गथायना होजोब बिसोरनो नांगौ बादि आयेना साजाखौ होगोन बेखायनो बयबो खौसे जा बर' हारि बेबायदिनो हेफाजाब होज्लाय बेबायदि दुथां समाज बेरेखा खामानि मावग्राफोरखौ हमजोबनांगौ आरो जोंनि समाजखौ गोग्गो खालामनानै जोङो गोख्रों समाज दानांगोन ससे भिडिअ क्लिप होनो हागोन नोंथांमोना नायदो माब्रै जाथायफोरा ना होमबानो बुजि मोनगोन माबादि मानसिफोर नायदो जादों बिजों हाबा जादोंना जायाखै ओरैबायदि हा जायाखै ओमफ्राय बे सासेयालाय बर' हौवायालाय आं बेखौ मिथिया बिनि लोगोसो नों बिजों हाबा जागोन ना जायामोन हाबा लागौमोननो मुस्लिम सेंग्राजों सिख्लाया नायलांबाव ड्राग्स जानाय बेसेबां गोबाव जाखो नोङो ड्राग्स जाला आं सिगांसो जादोंमोन नागारनानै 3 month 4 month बायदि जाबाय जायाखै ओमफ्राय गान्जायालाय गान्जाबो सोबा जौआ बेसेबां गोबाव जाखो जौ लोंनाया जौ लोङियाथ' बोसोर जाबाय जौ बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर दङ साबेसेसो दङ बबे एरियानि नोंबायदि जों जेरैबायदि गाज्रि खामानि मावो बेफोरबायदि सोर साबेसे दङ आं सिनाया सिनाया जेबो आं सिनाया नोंनाव मा नाम मानसिफ्राबो गुबुन हारिफोरजों माबायदि हेफाजाब होलायो नायलाय ना बे मानसिनिफ्राय बायनानै जायो माबा हायथा नामनो ना आरो बे सिख्लाखौ नुबायना हाबा जागौमोन बे मुस्लिम सेंग्राजों माबायदि मानसिफोर दङ नाय जोंनि बर'फोरनि गेजेराव बेफोरबायदिखौ सासेखौबो नागारनांगौ हमजोब ना हमजोब उल्टा फुल्टा खालामजोब साला हमनानै बिसोरखौ माहानि एसेबां दादागिरि बिसोरो गोख्रों एक्सनखौ लानाय जागोन होननानै बुंखाबाय थानाय जादों थिग बेफोरबायदि जों दिनै एक्स एन डि बि इउनाइटेड फराम आरो जिसुआ समफ्रामारि बनसु आरो ओमफ्राय NLFB आरो गुबुन दल संगठन दं जों ज' जानानै दिनैहाय बे न'खरावहाय बर' आइजो सानै ड्राग्स जानाय ओमफ्राय बर' सेंग्रा सासे ड्राग्स जाग्रा ओमफ्राय आरो जाय मुस्लिम सम्प्रदायनि बिथाङा ड्राग्स फानफैग्रामोन बेखौ जों दिनै हमनानै पुलिसनो आखायाव गथाय गांजा खाय इदि ओने हमेदि इदि जानाय गांजा खाय आच्छा दयो खाय गांजाও खाय रायजो राजा नोंथांमोन समाज गोग्गो समाज दानायाव हेफाजाब होलाय बयबो बेबायदिनो हमजोब गावबागाव ओनसोलाव जेसेबांखिनि दङ नोजोर होखोमा सिरि ना बेनि उनाव हमनानै साफा खालामजोब बेफोरखौ जोंनि समाजनिफ्राय गाज्रिफोरखौ बोखारनानै गारजोब थ' बिदिब्ला नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ बोरै मोनखो कमेन्ट खालामना खोन्थाहरनो हागोन आरो गावबागाव साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन थ' दिनैनि भिडिअखौ जों एसेयावनो फोजोबनोसै आंनि चेनेलाव गोदानबा अननानै प्लिज साबस्क्राइब खालामनो हो आरो आंखौ सापर्ट खालाम लोगोसे बेबायदि नोंथांमोना भिडिअखौ नुबाय थानो साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे बेल आइकनखौ अलाव थुनानै हो बिदिनो भिडिअखौ नुबाय थागोन थ' भिडिअखौ जोबजासिम नायलांनायनि थाखाय नोंथांमोन बयनिसिमबो साबायखर आरो गुबुन मोनसे भिडिअ लोगो मोनलायसिगोन जोङो थ' बाय